खुलुमबाय समनि रादाब नायगिरि साफ्रोमखौबो बरायबाय। दिनै 2024 मायथाइनि 1 जानुवारि खालार। बे 1 जानुवारि खालाराव आं दिनै दंफैयो चिरां जिल्लानि लाइमुथि ओनसोलाव सासे एनडिएफबि न'खरनियाव, जाय एनडिएफबिया बर' हारिनि मुङै गावनि जिउखौ बावसोमनानै दिनै एनआइए केस नांनानै गुवाहाटि सेन्ट्रेल जेलाव दं। जों खोनानो मोननायावहाय बेनि फिसाजोआ गावनि बिफाखौनो सिनायनो हाया। अदेबानि बै खुदियाया जेब्ला बिमानि गोरबोआव दंमोन अब्लानो बै एनडिएफबि सुबुङा एनआइए केस नांनानै पुलिसजों हमजानानै आथिखालाव सेन्ट्रेल जेलाव दं। फै जों नायलांनि नैबेबायदि लामा दा आं आवगायगासिनो दं बिथांमोननि न'सिम। फाइनेलि आं दा सफैबाय। जाय एनडिएफबिनि मुङावहाय सोमावसारनानै आथिखालाव सेन्ट्रेल जेलाव दं, प्रहलाद नार्जारी, जायखौ आफादाव मेनला होनना मिथियोमोन। नैबेनो जाबाय बिथांनि न'। थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव बिटिआर गोजोन गोरोबथा जानानै थांबाय। नाथाय गोजोन गोरोबथा जानायनि उनावहायबो दिनै जोंनि माखासे जोहोलाव जाथिनि मुङै गावनि जिउखौ बावसोमबोनाय जोंनि एनडिएफबि सोद्रोमाफोरा जेलाव दं। दा बेनिनो सासे सोद्रोमा प्रहलाद, जायखौ मेनला होननानै आफादाव मिथियो। जाय समाव दिनै गोदान बोसोरखौ बरायनाय नामावहाय सारा बुहुमावनो रंजानायनि दोहौ, नाथाय नैबे आंनि उनथिंजा थानाय न'खराव रंजानायनि दोहौखौ नुनो मोना। बिटिआर गोजोन गोरोबथाया सोरनि थाखाय मोजां बा सोरनि थाखाय गाज्रि बेखौ आं बुंनो थाङा। थारैनो गोजोन ना गोजोन नङा बेनि सायाव रायजो राजाया बिजिरगोन, आं बेखौ जेबो बुंनाय नङा। ओमफ्राय जों न'खरनि सुबुंजों सावरायनि। प्रहलाद नार्जारीनि फंबायनिफ्राय मिथिनानै लागोन। नोंथांनि बिदाया हारिनि नामावहाय गावनि जिउखौ बावसोमबोनानै दिनै सेन्ट्रेल जेलावहाय दङ। दा बिथांखौहाय सेन्ट्रेल जेलाव थानायनि उनावहाय न'खरनिफ्राय खनबेसेसो लोगो हमहैखो? खुलुमबाय। गिबियाव आं आदा समनि रादाब नङा बे चेनेलखौ फल' खालामग्रा बिथांमोनखौ निमाहा बिग्रोबाय। माने आंनि बुंनाया बहाबा सोरखौबा जावहैनाय बा सोरनिबा गोसोआव दुखु मोननाय बेबायदि जायोबा गिबियाव निमाहा बिग्रोनाय थाबाय। दा आदानि सोंनाया जाहैबाय नायनाय नङा होमबा? औ, खेबबेसे खनबेसे लोगो मोनहैखो? बर्थमान आजिले 9.5 बोसोरानो जाबाय नङा होमबा? दा बे हिसाबै दा आंबो खेबसेबो थांफेरनाय जायाखै थांनाया। मानो होननानै बुङोबा गिबियाव जोंहा बिमायानो थांबाय थादों हिसाबै नलेजआ बेहा एसे बांसिन मोनबाय हिसाबै, आरो लोगोसे जोंहा नैबाव गामिनि एसे न'खरनिबो बिराद थांनायनि फैनायनि सुबिदा उसुबिदा रां रुफानि थोस्लाबैयाव माने गोबां मानसि थांनायानो जाया आरो बे हिसाबै जों खेबसेयैनो बिमा बा बिफा थांबाय थानाय हिसाबै आइमोना थांबाय थादों। बर्थमान 6-7 बारसो बिदि जाबाय आरो ना थांनाया। 9.5 बोसोराव औ 6-7 बार। बिदि माने ओमफ्राय बोसोरसेयाव खनसेबो जायाखैखौ बुंजायो। औ बिदिबो होनजायो आरो। ओमफ्राय दा जितु सेन्ट्रेल जेलावहाय दङ, औ थांनाय 2020 मायथाइयाव बिटिआर गोजोन गोरोबथा जालांबाय। बेनि गेजेरजों जोंनि माखासे एनडिएफबिफोरा हाइनेस आरो नन हाइनेस केसनि गेजेरजों गनो गोनांमोन। दा नोंथांनि बिदाया एनआइए केसाव नांनानै दङ होनना मिथिगौ। बारग' एनडिएफबिफोरा दिनै एक्स इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि दङ। बिथांमोननिफ्राय माबा मोनसे जगाजग लादों नामा बे बख'नायनि बेलायावहाय? लानाया माने सिगां समाव लानाय जादोंमोन आरो माने बुंनो थाङोबा जोंहा बे मावग्रा मानसिया गोमानानै थांबाय। बै रनिखाता बान्दुगुरिनिनोमोन। जा बिमाय जायोमोन नामा सोमोन्दोआव आंबो बारा मिथिजोबा, सिनायजोबा आरो ना। दा बेनि गेजेराव मावदोंमोन सिगाङाव मावनाया, ओमफ्राय मावनायाबो थिगैनोमोन खोमा, माने आंबो मिथिजोबा। माने बे समाव माने बे सरखार लेभेलजों नङा आरो ना, जोंनि पार्सनेलि एकदमबारे सोरबा उकिल हमनाय ओमफ्राय सोरबा देवानि हमनाय बिदि लेभेलजोंसो मावनाय जादोंमोन आरो। दा बेनि गेजेरजों मावै मावै मावनानै समनि माखासे गेजेराव जाबायमोनबो प्रसेसा जानायालाय। बहुद खरस जादों जानाया, ओमफ्राय खिन्थु गैयाबाबो 1.5-2 बिनि लाखसो बायदि फैसा थांदों आरो। दा बे हिसाबै जों खोनानो मोन्दों बा मिथिनायाव माने गबायमोनबो जाहैदों। बे सिगां माने क'क्राझारावमोन जोंहा, क'क्राझाराव जादोंमोन जोंहा बिदाया। ओमफ्राय बेनिफ्राय गबायमोन, गनानै जैदिनखालि गबाय होननानै लांफैदो होननानै थांदों, बिमा बिफाया थांदों, जोंहा आइ आफाया थांदों। थांनानै जेब्ला थांनानै लाबोनांगौ सम, बे समाव क'क्राझारावसो मानसिफ्रा नेनाया बङाइगावआव नेहैदों आरो।
बिदि जाबाय दाना बिदि हिसाबै जोंहा आइ आफाबो लोगो मोनहैयाखिसै लगे लगे गुवाहाटि लांनाय जादों आरो मा हिसाबै लांदों जों बेखौबो मिथिया ओमफ्राय जेदिननिफ्राय लांबाय बे लांबाय आरोखि बे ओमफ्राय क'क्राझारनिफ्राय लांनानै बेसेबांबा गोबावनि उनाव गैयाबाबो बोसोरसेसो बायदि जादों बिनि उनाव जोंहा क'क्राझारनिफ्राय बे मा होनो रेजिस्टार लाहैनांनाय लेखा सफैयो नङा होमबा बेबायदि लेखा फैबाय थादों आरोखि फैनायनि गेजेरजों माने बे फैबानो रेजिस्टार लाहैनांगौमोन आरो बे सिस्टेम दा मानसियाथ' गैया हिसाबै जों मा जबाब होगोन बेबायदि जाबाय थायो आरोखि जोङो थांनायबो जाया खबर लाहैनायबो जाया ओमफ्राय सानसेखालि जा रुनिखातानिफ्राय फैबाय असि साबफोर फैदों बिथांमोना फैनानै सोंफैदों जे बे मानसिया मानो थाङाखै मानो एटेन्ड जाहैयाखै बिदि सोंफैदों आरो आं बुंबाय सार मानसियाथ' गैया जेलावसो दङ दिनैसिम माबोरै लाहैनो बेबायदि जाबाय आरो ओमफ्राय गावसोरबो गोमोदों बिथांमोना हाब बे बिथाङाथ' बाहेरायावनो दंसै न'आवनो दंफैसैमोन बेबायदि जादों आरो ओमफ्राय जोंबो आन्दायनानै सानसे जोङो बिदिनो गावसोरबो थांफिनलायनानै अट'ग्राफ बिदिनो साइन लानानै थांबाय आरोखि जोंनिफ्राय ओमफ्राय थांनानै दाना आरो गावसोर बुजिलांबाय खोमा बिनिफ्राय फैयाखिसै आरो खेबसे सान्तिफुरनिफ्राय फैबावदों आरो सान्तिफुरनियाबो बे सेमैनो जाबाय आरो गोमोलांबाय बुंबाय ओमफ्राय दाना गावसोर खोन्थाबाय आच्चा बिदिब्ला नोंसोर क'क्राझार कर्टआव थांनांगोन एसे रायज्लायहैनांगोन बेफोरबायदि रायज्लायलायनायनि उनाव जोङो बे एरियानिनो मानगोनां जा गावबुरा बिथां दङ एरियानि आरोखि ग्राम सभानि गावबुरा बिथां बेखौ आङो आइ आफाखौ लानानै थांहोबाय आरोखि ओइदिनखालि होमबा आङो न'आव गैबावा आं बायहेरायावसो दंमोन बे हिसाबै आं थांनो हायाखिसै बे हिसाबैनो बे ओइदिनखालिनिफ्रायसो रायलाय होनलाय द्रप खालामबोनाय जादों आरो बेनिफ्रायसो दा लेखाया फैया बिदि जादों दा समनि बेखिनियानो रादाब नायगिरि नोंथांमोननो आं बे नैबे प्रहलाद नार्जारिनि फंबायनि खोथानिफ्राय जिहेथु नोंथांमोना खोनानो मोनखाबाय दा जाय मानसिया जेलनिफ्राय गनायनि रेकर्ड जानायनि उनावहायबो उल्थायै सेन्ट्रेल जेलाव सोनानै दोनजाफिनदों होननानै फोरमायबाय दा बे बेलायावहाय जोंनि रायजो राजाया मा फोरमायगोन बे खोथाखौ आंबो बुंनो हाया बा सोरबा सरकारखौबो आं दुसिनो हाया रायजो राजाफोरनि फिननायखौ जोङो नैबे चेनेलनि गेजेरजोंनो नेनानै थाबाय बे समाव आङो प्रहलाद नार्जारिनि बिफानिफ्रायबो फिसालानि सोमोन्दै एसे मिथिना लागोन आदैया नोंनि फिसालाया बर' जाथिनि नामावहाय गावनि जिउखौनो बावसोमबोबाय NDFB आफादाव थानानै दिनैसिम जेलाव थानो गोनां जादों दा बै जेलनिफ्राय नों फिसालाखौहाय गजानो लुबैयोना लुबैया आंथ' गजानो लुबैयो मा खालामनो बेयाव गैथाराव थानांगौ जाहैबाय आंथ' हास्थायदों गजानो फिसालाखौ नुयिया बेसे गोबाव जाखो गोबावसै आङो 12 बोसोरनि बारलायलांबाय ओरैनो जेलाव मालाबाफोर नायफेरदोंमोन ना एखमब्ला समाव थाङो थारैनो दुखुनांथाव माने नैबे प्रहलाद नार्जारिनि बिफाया बे समाव गोरबोजों गोबां बाथ्रा बुंदों बेखौ जों मोनदांनो हादों नाथाय खुगाजों माखासे बाथ्राखौ फोरमायनो हायाखै दा आङो दिनै नैबे दुखुनि समाव जाय 2024 मायथाइनि दिनैहाय 1 जानुवारि खालार बे 1 जानुवारि खालाराव मुलुगनाङैनो रंजायो बा रंजानायनि दोहौ नाथाय बे न'खराव रंजानाय गैया दा आं गोबां बाथ्रा सोंनानै बेनि गोसोआव आङो दुखु होनो सानाखै जों आरोबाव प्रहलाद नार्जारिनि आंगो बिसिनिफ्राय मिथिनानै लानि जों मिथिनानै मोनदों नोंना फिसाया सेन्ट्रेल जेलावहाय 9.5 बोसोर बा 10 बोसोरानो जाबाय जों मिथिनायाव दा बे एथ' गोलाव बोसोर समसिमहाय नों फिसाइखौ खनबेसे नायखो आं खनसेबो नायनाय जायाखै आंनि फिसायाबो देरगुलायबाय आं उन्दैयावनो गालांनाय नुबा बिफाखौनो सिनाया जोंना फिसाजोआ आं गारिबो गोलाव गाखोनो हाया थांनाय जायाखै आं बे क'क्राझाराव नायनायावल' खननैसोल' थांनाय जादों दा होनबा फिसाजोआ एसे थाबायहांबायमोन आरो क'क्राझाराव नायबा जोंना फिसाजोआ ओमफ्राय दाथ' सिनायानो नुफेराखैबो उन्दैयावनो गालांनाय मिन्थिया जोंनिया बिफाखौनो आंनि फिसाइखौ गहोजानो लुबैबाय आङो न'आव फैजानो लुबैबाय आं जोंना फिसाजोआ हनै लेखा फरायनो फोरोंनो रावबो थाइसेबो होनो हाया आंबोसो खामला मुजिरा मावनानैसो
फिसाखौ फोरोङो आं गाननाय जोमनाय बायनानै होयो आङो गाननाय जोमनायखौ बायनोसै बिदिनो दाउ बायदिसिना फिसिनोसै फिसानो गाननाय जोमनाय बायना होनोसै लेखा फरा माबा खाथा फावथेन बायनोसै नैबे समावहाय दा जोंना बिटिआर गोजोन गोरोबथा जानानै थांबाय 2020 सनाव दिनै नैबे जानुवारिनि 1 थारिख हाबबाय दिनै दा नै 27 खालार फैबानो बोसोरब्रै जानोसै बे बोसोरब्रैनि गेजेराव जोंनि बारग' एनडिएफबिनि सोरबा लिडारफोर खबर लाफैबायदोंमोन नामा? खबराथ' लाफैयाखै रावबो फैयाखै दा मा खावलायनो सानगोन जोंनि दैदेनगिरिफोरखौहाय बिदिनो बबावबा जानो लुबैबाय न'आव बिदि मावै दाङै जानो लुबैबाय एसे गोबाव जाबाय दासिमबो न'आव सफैया रावबो सरखारफ्रानो बख'ला नामा दा समनि रादाब नायगिरि गासै रायजो राजानिसिम आं बे खोथाखौनो गले गले बुंबाय थानाय बायदि जाबाय प्रहलाद नार्जारिनि बिफा बिथाङाबो गोरबोजों गोबां बाथ्रा फोरमायदों दा थिग एखे रोखोमै बे प्रहलाद नार्जारिनि बिसिया आंजों लोगोआव नैबे जिरायना दं गोरबोजों गोबां बाथ्रा बुंदों गोसोआ गोबां बाथ्रा बुंदों गाबखांदों दुखु दं माने खुगाजों रावा ओंखारा फोरमायनो दं गोबां बाथ्रा नाथाय ओंखारबोआखै बेखौ जों मोनदांनानैसो मोनो दा बे बेलायावहाय जोंनि रायजो राजाया मा सानो बे जोंनि जाय बर' जाथिनि नामावहाय बा बर' हारिनि थाखाय गावनि जिउखौ बावसोमबोबाय गोलाव सम थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर गोजोन गोरोबथा जालांबाय बेनि गेजेरजोंबो जोंनि माखासे बिग्रायारि जोहोलावफोरा दासिम सेन्ट्रेल जेलावहाय जोबजानानै दं दा आं सरकारखौ मोजां गाज्रिखौ आं बुंनो थाङा बेखौ आं गले गले बुंगोन दा एथबां गोबाव जाथिनि नामावहाय सोमावसारबोनायनि उनावबो जेलाव थानांनाय बे मोनसे जोंनि थाखाय गिदिर सोंलु बेनि फिननायखौ रायजो राजाफोरा मा बुङो जों बेखौनो नेनानै थागोन नानिना मुङा मामोनलाय सिस्ट्रिनि नार्जारि ओमफ्राय नोंसिनि बाबानि नामा प्रहलाद नार्जारि नों बाबाखौ सिनायोना सिनाया सिनाया खनसेबो लोगो मोनफेराखै ओहो दा नोंनि बाबाया गुवाहाटियाव दङ दा नों गुवाहाटियाव मालाबाफोरबो नायनो थांफेराखैना ओहो नोंनि मामिया थांफेरदोंना थाङाखै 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 नों नायनो लुबैयोना लुबैया लुबैयो नों दा मा क्लास मोनखो थाखो 4 थाखो 4 ना स्कुला माबेयावहाय नोंना मायनावफुरियाव मायनावफुरियाव नों बाबाखौ न'आव फैजानो लुबैयोना लुबैया दा लुबैयो लुबैयोना समनि रादाब नायगिरि गासै रायजो राजा जोंनि अनसायगिरिफोरनिसिम आं दिनै नैबे प्रहलाद नार्जारिनि सिथ्लानिफ्रायनो बुङो प्रहलाद नार्जारिल' नङा जोंनि माखासे बिर जोहोलावफोरा बेबायदि गोबां दुखु सोलिनांनानै दङ बिथांमोननि न'खरखौ आं फैबाय थानाय समाव बेबायदिनो नोंथांमोननि सेराव दिन्थिलांबाय थानो नाजागोन गोजोन्थों